इयुननि समाजा मा जागोन हौवासाफोरखौ बाद दोनखादोंबा हिनजावसायानो बेबायदि दोनबाय बा जाबायब्लाथ' हौवासाफ्रा बेनिफ्राय 99% गोजौआव मानो जादों बेबायदि कारना मा आं बेखौनो बुंबाय थानाया नोंसोरनाव जेबो थांखि गैया जेबो माबा गैया सिन्ता भाबना गैया आं दहाय बुंनाया जोंनियाव बोथिनै बोथिथाम ओंखाम रानजादोंमोन बै समाव 30-40 बोसोर सिगां जोंनि गेदेरफोर देरसिनफोर जोंनि लोगोफ्रा बेखायनो बिसोर फिल खालामदोंमोन अनुभब खालामनो हादोंमोन जिउआव माबा मोनसे जाथारनांगोन नङाब्ला आंनि लाइफआ सेस दिनै बेखौ नोंसोर फिल खालामनो हायाखै मानोना जोंनि बिमा बिफाफ्रा नोंसोर बिराद मोजां आरो जोंनि बिमा बिफानि अननाय मोजां मोननायखौ नोंसोरो बिमा बिफानि दुर्बलता उइकनेस होननानै साननानै लादों मानो कारन जोंना फिसाया सासे नंगौना नङा सानै सानैल' फिसा हिनजाव सासे फिसा हौवा सासे बेखायनो जों बिराद मोजां मोनो बिराद अनो बे अननाय मोजां मोननायखौ नोंसोरो जोंनि बिमा बिफानि दुर्बलता उइकनेस होननानै साननानै लादों आरो बे उइकनेसनि सिङाव लानानै नोंसोरो बुंदों बाइक मोनाब्ला आं लेखा फरायला हे फिसा सासेल' लेखा फरायाबा माबोरै जागोन आइफन मोनाबा आं पास जाना थैनोसै माबोरै जागोन फिसा सासेल' पास जानानै थैयोब्ला परिबेसा बेबायदि खिन्थु जोंनि सानस्रिया मा जों मानो मोजां मोनदों मानो मोनदों फिसा सासेल' बियो गान्दा जानांगोन मैसो बुंजाबा जानाय नङा बेनो मास्टार जाथारनांगोन आंनिया फिसाया बेनो डक्टर जाथारनांगोन बेनो मोजां मानसि जाथारनांगोन बेनो थुनलाइगिरि जाथारनांगोन बेनो लिडार जाथारनांगोन बे थांखिजों जोंनि फिसाफोरखौ जों दा अनो बेखौ खिन्थु नोंसोरो जोंनि दुर्बलता नोंसिनि माबानि दुर्बलता होननानै चान्स लायो स्कप लायो सोंनानै नायबानो जाबाय नोंसिनि बिमा बिफानियाव जेब्ला नोंसोरो जोनोम जाजेनदोंमोन जोनोम जाखालिनो नोंसिनि बिमा बिफाया नोंसोरखौ बांनानै बुंदोंमोन बिमाया बास्तब बियो सिनेमानि डायलग नङा नै बिफा रेबिनाय नों बायदि लादों आं बायदि लादोंथाय नायबा नानिया मिनिदों आं बायदि लादों गामिनिसो आं बायदिसो लादों मा खालामनो जोंहा आर्मि अफिसार खालामगोन मास्टार जानांगोन भारत बायदि लिडार जानांगोन पुनित सारमोन बायदि प्रफेसार जानांगोन थांखिया जोंना गासिनाव बेबायदि आरो बे थांखिखौ लानानै नोंसोरखौ अनदों खुनु कमप्रमाइज खालामाखै मिथिबायना खुनु कमप्रमाइज खालामाखै जेजोंबो आं जे दहाय बुंदों इन्जिनियार फरायहैनाय दिल्लीयाव फरायनाय इन्जिनियार फरायनायनि बिफाया मा बुंदों आं गोबां बिथिङाव कमप्रमाइज खालामदों फिसाजों कमप्रमाइज खालामाखै गावखौसो कमप्रमाइज खालामदों बोथिब्रै ना बेदर जायोमोन बोथिसेल' जायो 15 बिगा हाया बालायनो आदिबानो जानो थोयोमोन खिन्थु गावनो खस्थ' खालामनानै 15 बिगा हाखौ खेथि खालामदों बिमाया बेबायदि बाजाराव मैगं थाइगं फानफैदों मानो नोंसोरजों जोङो खुनु कमप्रमाइज खालामाखै नोंसोर जा बिदों बेखौनो होदों थांखिया मा नोंसोरो मोजां जानांगौ खिन्थु जा बिदों बेखौनो मोननायजों नोंसोरो मा जादों गाज्रि जादों आं नोंसोर मोनसे सोंबाय थादों नोंसोरखौ होनाखै जायफ्रा जादों बिसोरखौ आं बुंदों मिथिबायना गाज्रि जादों जा बिदों बेखौनो मोननायजों नोंसोर गाज्रि जादों दा बेखायनो जों बुंनो गोनां जायो बिमा बिफाजों सावरायोब्ला होनो नाङा मबाइल होनो नाङा बाइक होनो नाङा जा बिदों बेखौनो होनो नाङा बेजों जोंनि फिसाफ्रा गाज्रि जादों जुदि सोरबा बुङोबा आङो आइफन मोनाब्ला लेखा फरायला एबार एनुवेल एग्जामाव नोङो 90% मोनाबा नोंनि आथिंखौ जोबायगोन आं बेबायदि बुंनाङो नोंगोना नङा खोथाया दा बेखायनो जोंसोरो जुदि गाज्रि जायोब्ला गाबोन आं बुंदों बेवहाय थानाय सोरबा गथ'आ जुदि गाबोन लामा ससेयाव ड्राग्स एडिक्टेड जायोब्ला बेथ' केन्सार बेराम बियो हामा ड्राग्स एडिक्टेड जायोब्ला
गांजा फाग्ला बिसोर गासिबो ड्राग्सआनो गोजा गांजायानो देनद्रायानो ड्राग्स एडिक्टेड जायोब्ला जौ फाग्ला जायोब्ला हिन्जावनि फाग्ला जायोब्ला बाइकनि फाग्ला जायोब्ला आं बुंदोङो नोंसोरनि लाइफआ 20 निफ्राय 35 बोसोरसिमल' 35ल' 20 निफ्राय 35ल' आरो नोंसोर थाब्लाबो गोथाङै गोथै मिथिबाय ड्राग्स एडिक्टेड जानाय जुदि गथ' सोरनिबा न'खराव थायोब्ला बे गथ'आ गावजों लोगोसे गावथ' थैखाबायानो न'खरखौबो धंस खालामो फिनिश जि दं बे गासिबो फानजोबगोन खेरखिखौ देख'नानै लांनानै फानहैयो मेगनजों जों नुदों गाव उन्दुनाय सिलिं फेनखौ एरख'नानै फानहैयो आरो जेबो मोनथाराब्ला बिमानाव बियो बिमाया हरै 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 हरनानै फैसाया जोब्बायब्ला बिमाया हरनो हायाबाथाय बिमाखौ देथारो बारा गोबावनि केस नङा 4 मास 6 मासनिल' केस नोंसोर बायदि सासे गथ'आ बिमाखौ देथारदों मानो फैसा बिना मोनैनि मानो ड्राग्स जानो थाखाय थ' लाइफखौ जों एसेबां मिनिंलेस खालामनो नाङा नंगौना इमान मिनिंलेस खालामनो नाङा थांखि ला जोंबो थांखि लादों आंनाव ओरैबायदि थांखि दङ आंथ' दिनैसिम लाइफआव साख्रि नागिराखै खेबसेल' नागिरदों आङो साख्रि बेबो फिसाथार साख्रि एसएनएस सेक्सन एसिस्टेन्ट एग्रिकालचार डिपार्टमेन्टआव जोंहा समखौलाय मोनलांनाया लाइफआव बे खेबसेल' इन्टारभिउ लिरदों आङो पास जायाखै ओमफ्राय फेल जादों लेखा गोरोंफ्रा पास जायाखै बे समाव इन्टारभिउआव लाइफआव साख्रिखौ नागिर आंहा मा थांखि दं मोनसे थांखिया जाबाय आंना एक्टर जानाय सेकेन्ड थांखिया जाबाय लिडार जानाय लिडार जानानै नोंसोरजों दिनै आं जेरै रायज्लायनो बेबायदि जानाय आंहा थांखि दंमोन दा मोननैबो जाफुंनांगौ उन्दैनिफ्रायनो आंहा एक्टर जानायनि थांखि दङमोन आरो आफायाबो इन्टारेस्ट दङमोन ओंखायनो आफाया आंनि नामखौ जितेन्द्र दोनदों जितेन्द्र नोंसोरथ' फैला होननानै मिथियो आरो जोबस्रां होननानै मिथियो किन्तु आंनि आफानि दोननाय मुङा जितेन्द्रआ सोरमोन बै समनि 80नि फिल्म स्टारमोन एक्टरमोन बेनि नामै आंनि नामखौ जितेन्द्र मिथिबाय आरो जितेन्द्र दोननायनि उनावहाय आंखौ गामिनि लोगोफ्रा आंनि देरसिनफ्रा जितेन्द्र एक्टर होननानै गाबज्रिबाय थायो आंखौ एक्टर होनना गाबज्रिनायावनो आंनि खर' मेलेमाव हाबदों आंखौ मानो एक्टर होनबाय थायो आं एक्टरखौनो जानोसै होननानै बे समाव थांखि लादों एक्टर जानो होनै आं दिनै एक्टर जादों मिथिबाय थ' बे थांखिया जोंनि खर' मेलेमाव थायोब्ला बेबाय थानाय साफ्रोमबो लाइमोनफ्रा जुदि दिनैनिफ्राय बुङोब्ला आं डक्टर जागोन आं डक्टर जागोन होनबाय था नोंनि खर' मेलेमाव डक्टरा हाबगोन दा नों मा जानो गोसो बेखौ बुंबाय था नोंमा नोंफानोबो खोन्था आफा आङो माबा जागोन डक्टर जागोन आं इन्जिनियार जागोन मास्टार जागोन प्रफेसर जागोन एडभकेट जागोन एसएस अफिसार जागोन आङो बिमा बिफानोबो बुंबाय था गुबुननोबो खोन्थाबाय था येस नोङो जागोन मिथिबाय दा बेखायनो गासैबो जालदाफोर फिसाफोर बिसोर गासिबो मिनिंलेस आं होननाया आं दहाय होनदोङो नोंलाय दा नोमा नोम्फानियाव बाइक बा नों बाइकखौ मोनगोन इन्जय खालामबाय थानो हागौ बिराद रंजा बाजा एकदमबारे जेबो माबा गैया नोंनाव बाइक दं गिदिंबाय थानो हागोन मबाइलबो दाम गोसानि दं बाइकबो दं नालाय मबाइलबो दं नालाय गोसोथोनायबो मोनखागोन गोसोथोनायखौ खिबुनाव लानानै गिदिंबाय थायो इन्जय खालामबाय था बेनिफ्राय नोंनि सम फैगोन नोंनि दिन फैगोन नों हाबा जागोन नोंहा गथ' गथाय जागोन नोंथ' जेबो जायाखिसै बाइक सालायथिंनानै मबाइल लाबथिंनानै
हिनजाव लाबथिंनानै हाबा जाबाय गथ' गथाय जाबाय दाना नोंनि न'खरखौ नों माबोरै दैदेनगोन माबोरै दैदेनगोन नङा होमबा तो बे खोथाखौ सिन्था खालाम आरो आङो नानिमोनखौबो बुंगोन आइजोफोरनि गहेनाया जाबाय नोंसिनि केरेक्टारा आखल आखुआ महरा नङा नेबा महरा नङा नोंसिनि गहेनाया जाबाय नोंसिनि आखल आखुआ नोंनि महरा जेसेबां गाज्रियानो जायाथों मानो नों गन्थं थफसियानो जायाथों मानो हाथाय दानफ्लङानो जायाथों मानो गोसोमानो जायाथों मानो नोंनि केरेक्टारा मोजांब्ला नोंनि आखला मोजांब्ला जों हौवाफ्रा बेबायदि आइजोखौ समायना नुयो मिथिबाय बेखायनो गासिबो बादजों नों हाबनानै बिउटि पार्लाराव हाबनानै मासै मास हाबनानै नोंनि महर मोखांखौ नों समायना खालामनानै लागोन नोंखौ समायना नुगोन नाथाय नोंखौ जुदि आखला साबजायाब्ला सेंग्राफ्राथ' गोसोयो बोरायफ्रा माने गोसोयो जों दा हिनजावफोरखौ मोजां मोनोब्ला मिथिबायना माबायदि हिनजावा बोराय हौवाखौ गोसोयो माबायदि सिख्लाखौ बै सेंग्राफ्रा 10 जन गाहामा गोसोयो मानो गोसोयो खारन बिनि आखला मोजां नङा नायनोलाय समायना बिनि थाखाय चान्स लायो हौवाफ्रा नोंखौ हाबा खालामनो थाखाय नङा दा बेखायनो आं बुंनो गोसो होनानै फराय आखल आखुखौ दानानै ला मिथुन चक्रवर्ती एक्टरखौ मिथिखानांगौ मिथुन चक्रवर्तीखौ 2024 सनाव बियो दादा साहेब फाल्के एवार्ड मोनदों एवार्डखौ जेब्ला बियो आजावनो थांदोंमोन अब्ला मिथुन चक्रवर्तीया मोनसे बाथ्रा बुंदों लाइफआव आं बिराद स्ट्रागल खालामदों माबायदि स्ट्रागल जेब्ला आं कलकातानिफ्राय मुम्बाइआव एक्टर नागिरनानै डाइरेक्टर प्रडिउसारफोरखौ लोगो हमहैदोंमोन बिसोरनि अफिस थांनानै अब्ला डाइरेक्टर प्रडिउसारफ्रा आंखौ बुंदोंमोन नों इसेबां गोसो मानसिया माबोरै एक्टर जानो आंथ' नोंखौ एक्टर लाखायानो आंनि सिनेमायाव आरो आं नोंखौ बोसोन होदों एडभाइस होदों नोङो बे लाइफआव खुनुदिन एक्टर जानो हाया नों न'आव थांफिन खस्थ' खालामना होननानै बुंदों मिथुन चक्रवर्तीखौ गोबां प्रडिउसार डाइरेक्टरफ्रा नायनो गोसोखाय दा अब्ला नाथाय बे मोनसे थांखि लादोंमोननो मा थांखि आं ओरैबायदि मोसागोन ओरैबायदि आं मोसानो सोलोंगोन जाय आंनि आथिंनि जादुखौ नायनानै मानसिफ्रा आंनि खालारखौ बावगारगोन बेबायदि होननानै बिराद मोसानो सोलोंदोंमोन बिराद मोसानो गोरों जादोंमोन उनाव बिराद मोसाग्राखाय बेखौ सासे डाइरेक्टरा मोसानायनि एक्टिं थानायखाय बेखौ डिस्को डेन्सार सिनेमायाव एक्टर लाजेनदोंमोन बे डिस्को डेन्सार सिनेमायाव ओरैबायदि मोसाबाय बियो पुरा वर्ल्ड वाइड फेमास जाबाय ओरैबायदि मोसाबाय बिनि मोसानायनि जादुखौ नुनानै बिनि आथिंनि जादुखौ नुनानै बिनि कालारखौ रावबो नायाखिसै मोसानायखौसो नायबाय आरो बिनि उनावहाय जायफोर एक्टर जायफोर डाइरेक्टर प्रडिउसारफ्रा बेखौ रिजेक्ट खालामदोंमोन दानिया मिथुन चक्रवर्तीनि न'आव लाइन फाथिबाय बोसोरसेयावनो 50टा गाहाम बियो सिनेमानि एग्रिमेन्ट खालामबाय दा बेबायदिनो नोंसोरो आइजोफ्रा नानि मोना गावनि केरेक्टारखौ जुदि मोजाङै दानानै लानो हायोब्ला नोंसोरनि महर मोखांखौ रावबो नाया आरो आखल आखुआ मोजां नङाब्ला नोंनि बे महर मोखाङा जेबो भेलु गैया नोंगौ नोंनि महर मोखांखौ नुनानै सेंग्राफ्रा साब्रै साबा खारफागोन मानो खारफायो साब्रै साबा 10 जन गाहाम सासे हिनजावनि खिबुआव बै रुपुरियाव जुदि बुङोब्ला अमा बेदरखौ दिनै 100 थाखायावनो होदोंनो दानो थुफ्लुंलायदों 100 थाखायाव अमा बेदर सेरसेखौ 100 थाखायाव होदों नालाय बयबो बायनानै लांबाय बायना लांखांनानै मिथिबाय सैमा फाग्ला हरनायसोमोन अमाया मानो खम दाम बे खम दामाव मानसिफ्रा जेव जेव जायो सोरबा सिख्लानि खिबु 10 जन 15 जन सेंग्रा खारफाबाय माने बे सिख्लानि दामा खमायबाय मिथिबाय बुजिदोंना
हाजार समायनायानो जाथों सिख्लानि सिगाङावबो सेंग्रा जुदि केरेक्टारा मोजांब्ला चरित्रआ मोजांब्ला नोंखौ रेसपेक्ट होगोन नोंखौ गिगोन मिथिबाय दा बेखायनो आं बुंदों आखल आखुखौ दानानै ला मोजाङै गोसो होनानै फराय मिथिबाय आरो बे सेंग्राफोरखौ फोसाबनाय दायित्वआ नोंसिनाव दङ माबायदि मिथिबाय गोबां मालाबा सोङोब्ला बिफाफ्रा बुङो दाख्लै सासे खोन्थादों आंनो बाबुआ मानो बाइक बिबाय थादों आं दिनैसो मिथिबाय होनदों मानो गोसथोनाया बायनो होदोंनो जाबाय गोसथोनायासो बायनो होदोंनो गाबोन बे सिख्लानि लोगोनि गोसथोनाया मालायाबा बायबाय बाइक मा बाइक दंखाय 3.5 लाखनि बाइक बायदों दा ओंखायनो होनबाय नोंबो बाइक बायबा बायदो बायाब्ला हले माबाजोंसो निजोमजोंसो गोसथोलायसो जाबाय नांगौसिखौ दानिया बेनिखायनो बायना होनांगौ नङाब्ला आं थैनो चाइना दरजा खाथिना बायनानै जा बाइक बायखालिनो गोसथोनायखौ लानानै बै उदालगुरियाव माबा सिख्लानि बिमायाव गामाना आलासि जाहैनायनि हरनि मिथिगौ ना दा बेबायदि आरोखि दा ओंखायनो नोंसोरो बुंनो हायो नानि मोना गावनि गोसोनि कारन नों बेजों हाबा जागोन बेजों संसार जागोन नोंनि संसारा मोजां जानांगोन नोङो न'खर खुंनांगोन दा बेखायनो नोङो नोंनि गोसथोनायखौ बुंनो हायो मोजाङै फराय सेकेन्डारियाव 85% लाखिनांगोन खमैनो नङाब्ला नोंखौ जागोन दायफर्स खालामगोन आं नोंखौ नोंगौ मा नोंसोरनिया ख्रिस्टियानानो हेल' नों मानो थांनांगौ आं हमना थांजोबाय मा जानो बिदिजों आरो नङाब्ला बादों बिसोरखौ जोंनावबो एक्सपिरियेन्स दं जोंबो गोदो बिराद गोसथोलायदों क्लास 8आव नायनाव सासेखौबो मोनाखिसै मिथिना हाबा जाजोब्बाय दा ओंखायनो गोसथोनोब्ला बिसोरबायदिखौ गोसथो मिथिबाय साख्रि आला नायनानै गोसथो इंलिस नायनानै गोसथो एमए जाना नायनानै गोसथो सोरबा इन्जिनियार फरायबाय थानायखौ गोसथो मिथिबाय बैसोरखौ गोसथोनानै लाब गैया बिसोरो दा बाइकसो सलायथिंबाय थायो मबाइलखौ हरनि 2:30 3:00सिम नायबाय थायो लेखा फराया फिरखिबो जाया हाबा जागोन नोंनो गावनो गारनानै खारगोन खारनायनि खारनफ्राबो बेनो मिथिबायना हिनजावफ्रा मानो फिसाय गारना खारो खारना मा नोंसोरनो गावबा खनसे साननानै नायनाय दा बिराद मेटेरियेलिस्टिक जेब्ला माबा लाक्जारियास जुग फैबाय जोंनि सानस्रिफ्रा मा खमसे खम गैथाराब्लाबो 4-6टा गंसे थानांगौ न'आ पाक्कानि जानांगौ नंगौना नङा गाननाय जोमनाय खमसे खम मोजाङै मोननांगौ थाखा फैसा 2 लाख 3 लाख न'आव थानांगौ गोदान बोथोर फैबाथाय शिलंआव बेरायहैनांगौ ओरै गिदिंथिंहैनांगौ लाक्जारियास जोंनि साननाय हनाया दा बेखिनिखौ नों फिसायनियाव थांनानै मोनहाब्लानो जेना सेंग्राफोर लानानै थांबाय नोङो सा ससेयाव हायार सेकेन्डारि फाइनाल लिरखांनानै फ्लर लानानै थांबाय साख्रि गैया बाख्रि गैया हारिमुथ' रोंखाया खामानिथ' मावनायनि अयभास गैखाया हिनजावनि नांनाय लुबैनायखौ नों सुफुंनो हाया मालायफ्रा न' खाथिनिफ्रा 4 लानानै शिलंआव बेरायहैदों मालायनि हिनजावा मोजां न'आव उन्दुदों दाम गोसानि मबाइल लादों नोंनि हिनजाव नों जेबो होनो हाया ओंखायनो बै हिनजावा बेजों लाइन मानि उन्दुदाखै मोनाबा
होननानै रायज्लायो मिथिबाय दा बेखायनो नों बे सोखो बोखो मुलुगजों गोरोबनो गोनांब्ला नों माबायदि जानांगौ दिनैनि दिनाव नङा होमबा जों माबायदि जानांगोन बेखौ नायनानैसो आगान सुरनो नांगोन आरोबाव मोनसे खोथा दे बास्तब बेफोरो आं होननाया दा बे लाक्जारियास होननाय बुस्थुआ खिन्थु हौवासाफोरनिख्रुइ हिनजावसाफोरखौ धंस खालामो दा आं बुंबाय खमसे खम जोंनि लाइमोनफोरनि बयनिख्रुइबो देरसिन थांखिया दिनैनि दिनावहाय खमसे खम गंसे आइफन थानांगौ सोंनानै नाय खेबसे खेबसे गावनियाव आइफन नङा होमबा थानो नांगौ खमसे खम हिनजावसाफ्रा सानो बिउटि पार्लाराव खानाय बोजाथारनांगोन मास मोनसे 2 मासाव खनसेबाबो हाबथारनांगोन खमसे खम बेरायनो मोननांगोन जोंनि हिनजावसाफोरनि मोनसे सानथि खेबसे सोंनानै नाय गावबा गावनि गासिनावबो नुयोबा 80% दा ओंखायनो मा जाबाय सेंग्राफ्राथ' होनो हाया बे बुस्थुखौ गावनि गोसोथोनायाबो होनो हाया कारण गावनि गोसोथोनायनि मबाइला बिफाखौ दम होनानै बायखानायसो नोंनोलाय बहानि आइफन बायनानै हरनो हानो ओंखायनो मा जालायबाय दानिया बै जोंखौमोन बायदि एसे थाखा गोनां फैसा गोनां बोराय हिनजाव गोनां गाखोनो लाइन माननाय आइफन बायना हरनाय बे नङा होमबा तो बेबायदि जानायनि खारनावनो दा ओंखायनो होननाया तो बे बुस्थुआथ' अट'मेटिक फैगोन खिन्थु दिनै जोंनि मावनांगौआ मा नोंसोर लाइमोनफोरनि फार्स्ट मावनांगौआ मा दिनैनि दिनावहाय आं होनदोङो बेनो बेस्ट टाइम बियो बारबाथाय जेबो जानाय नंला मा टाइम नोंनि इयुनखौ दाना लानायनि नों मा जानो नागिरदों बेखौ थांखि लानायनि आरो बे थांखिखौ होसोनायनि बेनो बेस्ट टाइम आरोबाव 2-3 बोसोरनि उनाव बे बारग'लांसिगोन बे बारग'लांनायनि उनावहाय मा जागोन नोङो दा जों जे लामायाव नुयो खामला मावनाय हाजिरा मावनाय सोरबा बेंगालराव थाङो सोरबा ट्रेक्टराव हा जावो नङा होमबा बेनो आरोखि लाइफ दा खिन्थु नोंसोर थांखि लानानै गासै नोंसोरनि साननाय हनाय मैया मा नेगेटिभ थिंकिं दंमोन बेफोर गासिखौबो बावगारजोबनानै दिनैनिफ्राय नों सोलायनानै नों थांखि लानानै गावनि सायाव बिश्वास लानानै दिनैनिफ्राय जुदि खामानि मावब्लानो नोङो फैगौ 5 बोसोरनि उनाव फैगौ 10 बोसोरनि उनाव बेवहाय थानाय साफ्रोमबो लाइमोनफ्रा साफा साफा मास्टार साफा साफा प्रफेसार साफा साफा डक्टर इन्जिनियार एचएस आइपिएस अफिसार जानो हागोन बैनिख्रुइ सहजसिन खामानियाथ' एसएस अफिसार जानाय आइएस अफिसार जानाय मिथिबाय आं बुंदों नोंसोरखौ थ' थांखि ला आरो थांखि लानानै खामानि माव गोसो होनानै फराय बैफोर फांफुंखौ जालदाब दोनथा आरो नङाब्ला नोंनि बैसोआ 25-28 बोसोर जानायनि उनावहाय नों हाबा जानायनि उनावहायनो ओइदिनखालिनिफ्रायनो नोंनि स्टार्टआ जाबाय ट्रेजेडिया नोंनि फेमिलि ट्रेजेडिया आरो बे ट्रेजेडिखौ नोङो नोंनि बैसोआथ' 25ल' आरो बेसेबां बोसोर सहायनांगोन नोङो 50 बोसोर 75 बोसोर बैसोआव नों थैगोन 25 बोसोरसिम रंजा बाजा बिमा बिफानि सायाव नों सोलिदोंमोन 25 बोसोर बैसो जानानै नों हाबा जाबाय गथ' गथाय जाबाय दानिया 50 बोसोर नोङो गाबबाय था मानसिया थैनाय समाव गोबावद्राय जायो नामा जासिगोन जियानो जा आं नैबेखौल' खावलायगोन दा साराबो गोबां बाथ्रा बुंबाय आरो दा नै जानाय आलासि दंबावो नोंथांमोननो आंबो माखासे बाथ्रा बुंबाय थ' बे बाथ्राफ्रा जाहाथे मिनिंलेस जाया आं नैबेखौनो बुंगोन गासिबो नोंजोबाब्लाबो बेवहाय थानाय जुदि 10 जन लाइमोनफ्रा जोंनि बुंनायजों साफा साफा मोजां मानसि जानो हायोब्ला बे बिराद गिदिर बाथ्रा आरो जोंथ' लुबैयो जों गासिबो जाजोबनांगौ दा बेखायनो आं बेखौनो बुंगोन
दिनैनिफ्राय जों गासिखौबो बावगारजोबनानै गोदान सिन्था गोदान थांखिजों जोङो खामानि मावनोसै नंगौना नङा नंगौना नङा आखाइ खमला होनबा खनसे दिनैनिफ्राय नोंसोरो नोंसोरनि साननाय हनायफोरखौ सोलाय जेसेबां मैला सानस्रि दं बेयो गासिबो गारहरजोब गोदान थांखि गोदान सिन्था खालाम येस नोंसोर रावबो होबथानो हाया आरो नोंसोर लाइफआव साफा जाफुंसार सुबुं जानानै फैथों बेखौनो आं इसोरनि खाथियाव आरज गाबनानै आंनि बिबुंथिखौ बेखिनियाव फोजोबबाय गोजोन्थों थांखि जानाय बुंथिगिरि आलासि सार जोंसां ब्रह्मआ जोबोर